Ayo थांलाय लोगोफोर मारै जाखो नै गेराव गाबाबो सालाय गाबाबो थारला जागासिनो दं मेला जानाय जायगाखौ नायनाय लोगोफोर मारै जाखो नै गेराव गाबाबो सालाय गाबाबो थारला dapat coba kenapa? Kurang beres, kurang dok kita. Kurang beres, logoफोर नैबेहाय बेरायफैनो हागोन. Kurang beresआव फैनानै लैहोर मेलाबो जागासिनो दं मेला जानाय जायगाखौ नायनाय Pasar Marigia ओरैबायदि खालाम जायोलाय नङा होमबा
रेजें मोनलायसिगोन गारि Kamera bihan udah baik. Tadi gila, kieu loh, tadi nuah. Sudah kita repeat berada sudah ayo. Berada nunggu ha.